आं दिनै न'आव थांगासिनो दङ मानो होनब्ला दाख्लैबो जोङो बैसागु मोसादोंमोन आं दिनै न'आव थांगासिनो दङ मानो होनब्ला दाख्लैबो जोङो बैसागु मोसादोंमोन सानसेल' मोसादों गामियाव सेंग्राफोर गोजा हराव 4-5 घन्टासो मोसादों बे मोसानायनि बैसागु मोसानायनि दिनै जोंनि गामियाव पार्टी दङ अमा बेदर दाउ बेदर ना अनला ओंख्रि फाटायनांगोन सानसेल' बैसागु मोसादों जोङो 5,670 टाका मोनदों बारा घर गैया 40-50 घरल'सो बेखिनिखौ मोनदों दिनै गरम पार्टी जागोन रायजोफोर आं न'आव थांदोंमोन सानसे मोसादोंमोन बेनि उनाव आङो फैफिनदोंमोन दिनै सुपार हिट जागोन पार्टी मोनसे इन्जयलै बेयो रंजानाय फैसाया गिदिर बाथ्रा नङा जानाय लोंनाया गिदिर बाथ्रा नङा जानाय लोंनायखौ जों न'आवबो मोनजायो नाथाय गामियाव सेंग्राफोरा लोगो जानानै सेंग्रा सिख्ला लोगो जानानै मोसानानै जा थाइसे थाइनै रां मोनगोन बिदि पार्टी जानाया जोंनि मोनसे गोदो गोदायनिफ्रायनो मोनसे हुदा इन्जयमेन्ट जों लोगो नांनाय दिनै गरम पार्टी जागोन बोराय बाथौ सिजुमा गसाय हनै नोंनिनो सोरजि सिबियारि फिसाफोरानै बोथोर गोदाननि बैसाग दानाव सुबुं मोजां हामलायनाय बोथोर बरायदों नै बेयावनो नोंनिनो सोरजि सिबियारि फिसाफोरा नै हनै सुबुं समाजनि गेदेरखौ मान खालामदों सुबुंजों सुबुं जिउमाजों जिउमा सिनायलायनो रोंनायनि अनलायनो रोंनायनि थाखाय नों आफा बोराइ बाथौनियाव बोर बान्सा बिहरदों हे आफा बोराइ बाथौ अरायबो बेबायदिनो संसारखौ सोलिलांनो हाथों नों आफानि सिबियारि जानानै अरायबो धोरोमखौ फोसाबनो फेहेरनो हानायनि थाखाय गामिखौ फोसाबनो हानायनि थाखायबो बोर बान्सा साबसिन दे आफा इसोरफोरखौ जै जाथों आफा नोंनि सिबियारि फिसाफ्रा दहा Arbayaw समायना लाव देंगा आसायाव गुरि जेला मानला जबाय